धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरि कमार्स कलेजाव दिनै सिमेन्ट-सापरि कमार्स कलेज सिनियर सेकेन्डारि स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव 80 गोदान फरायसा बरायनाय फोरबो खुंफुङो। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोयो सिमेन्ट-सापरि कमार्स कलेजनि बिबुंगोरा बाथौ नार्जारिया। बेनि उनाव गेवलां मेलाव फरायसालिमानि बिबुंगोरा बाथौ नार्जारिया आफादगिरि मासि लानायाव फरायसुला फरायसुलि जयै सोलोंथाइ लानांगौनि बिबुंथि लाखिनायनि उनाव गियान सोलोंथाइ सल' बेखेवनानै होयो समकं नारायणपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि चन्द्रकान्त रायआ। नैथि गियान सल' बेखेवनानै होयो सिमेन्ट-सापरि फरायसालिमानि लेङाइ बिबुंगोरा देबानन्द सिंहआ। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु खौसेथि बर' सुबुं अनजिमा आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों बेखौनो बुङोदि फरायसालिमायाव गोदानै फैनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिनि उनाव गोदान गोजाम होननाय बाथ्राया थालायनो नाङा, जयै गियान लालायनानै खौसेथि लाखिनांगौ होननानै बुङो, नङाब्ला गियान सोरजिनाया गासैबो जिउआव खहा जालाङो होननानै बुंथियो। बिनि उनाव माननि आलासि महरै सिमेन्ट-सापरि शंकरदेव निकेतननि गाहाय फोरोंगिरि सुरजित नार्जारिया बुङो, फरायसालिमायाव फैनानै फरायसुला फरायसुलिफ्रा थांखि गैयाजासे घन्टा फरायब्ला जेबो जिउआव दावगानो हानाय नङा। जुदि थांखि लानानै फरायसालिमायाव फरायनानै फैदों, घन्टा फरायनो नांनाय खम समाव फरायब्लानो नों जाफुंसार जागोन होननानै गोबां ओंथि गोनां बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो देग्लाय 2023 मायथाइयाव कमार्स कलेजनिफ्राय सेथि थाखोआव कमार्स आयदायाव 2 फरायसुलि, आर्ट्स आयदायाव 13 जन फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियावबो लाफायो। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव फोरोंगिरि मावनाय फोरोंगिरिफोरखौ मान फालिजों मान बावनाय जायो। जिहेतु सिमेन्ट-सापरिनि बे कमार्स कलेज, बे कमार्स कलेजाव जितु फ्रेसार ससियेल, बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरनायखाय आङो कलेजनि प्रिन्सिपालजों लोगोसे साफ्रोमबो फोरोंगुरुनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावदों आरो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम आंनि अननायखौ बावहरदों आरो जिहेतु गोदानै फैदों, बे गोदानै फैनाय फरायसाफोरखौ आं गोसो गोथारै बरायदों बिथांमोनखौ। आरो जिहेतु फ्रेसार्स दिनै फैनानै जिहेतु बेयाव गावनि जिउखौ दानायजों लोगोसे न'खरनि बाथ्राफोरखौ साननानै साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै फरायो, आं बेखौनो बिथांमोननिसिम आसा फोरमायदों। जों दिनैनि बा गोदान होनबाल' जानाय नङा। गोदान होनना बुङोबा जों गोदान सिन्था खालामनो रोंनांगोन। जायनि गोसोआव गोदान खोथा मिथिनो लुबैनाय, गोदान सिन्था खालामनो जायहानाखि साहस दं बा गोसो दं, बेफोरसो एक्सुवेलि गोदान आरो बेखौनो बे माबाखौ लाखिनानै गावखौनो गोदान जानानै सानफ्रामबो आपडेट जानानै जाहाथे सासे मोजां गुननि गियानि जानायजों लोगोसे गावखौ गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे समाजनि बिथिङाव मोजां मावगोन होननानै आं साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायो। आरो बे सिमेन्ट-सापरियाव दिनै 8 बोसोर बेयाव कमार्स कलेज खुलिनानै बिनि फोरोंगुरुफ्रा जिहेतु मोजां रिजाल्ट खालामबोबाय थादों, बे रिजाल्टनि सायाव आं गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो खावलायदों दे बे फरायसालिखौ जों नायल' जाल' गंसेल' कमार्स कलेज बे सिमेन्ट-सापरियाव एफा गिदिर ओनसोलाव बे कमार्स कलेजखौ गायसननानै जोंनि जितु कमार्सियेल जितु सिन्ता, जितु सांग्रांथि बा जितु कमार्सियेल खालामनो गोसो जानाय, बेखौ सांग्रांथि खालामनो फरायसाफोरनि गेजेराव सांग्रांथि खालामनायजों लोगोसे बेयाव गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थाखाय आं कलेजनि साफ्रोमनिसिमबो फोरोंगुरुनिसिम साबायखर बावदों। सिमेन्ट-सापरि कमार्स कलेज सिनियर सेकेन्डारिनि जा फ्रेसार्स मिट, बे फ्रेसार्स मिटआव दिनै नुजाथिफैनानै नोंथांमोना जोंनिफ्राय जा मोनथिनो लुबैदों, बेनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनो सानदों। आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना फैनानै जोंनि फरायसालिनि जा बुब्लि, बेनि सोमोन्दै नोंसोर सोंनो सानलायलाय। आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों, मेसेज होनो लुबैदों जे थांनाय 2023 मायथाइयाव जाय फरायसा फरायसुलिफ्रा सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय, बिसोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। लोगोसेनो जोंनि सिमेन्ट-सापरि कमार्स कलेज सिनियर सेकेन्डारिनि जा फोरोंगिरि आरो लोगोसे कर्मचारि गासैनिबो
आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय लोगोसेनो दिनैनि बे मेलाव बा दिनैनि बे प्लेसमेन्ट ससियेल सेलिब्रेसनाव जोंनि गाहाय आलासि हिसाबै UBPOनि गाहाय आफादगिरि श्री मनरन्जन बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजाथिफैदों आरो लोगोसे बुंथिगिरि हिसाबै शंकरदेव शिशु निकेतन सिमेन्ट सापरिनि श्रीजुत सुरजित नार्जारिखौ जोङो खावलायनाय जादोंमोन लोगोसेनो वाल मेगाजिननि इन'ग्रेटर हिसाबै श्रीजुत चन्द्रकान्त बिथांखौ जोङो लिंहरनाय जादोंमोन लोगोसे सिमेन्ट सापरि कलेजनि लेक्सारार एसिस्टेन्ट प्रफेसर श्रीजुत देबानन्द सिंहखौबो जों लिंहरनानै बिथांखौबो वाल मेगाजिन इन'ग्रेसन खालामहोनाय जादों लोगोसेनो जोङो बिदिनो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोंनि बे दिनैनि प्लेसमेन्ट ससियेल सेलिब्रेसनाव आलासिफोरखौ लिंहरनानै जोंनि बे दिनैनि प्रग्रामखौ कालारफुल खालामनो थाखाय बयखौबो हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन दिनै आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि फरायसालियाव जायफोर फरायसा फरायसुलिफोरा दिनै फरायगासिनो दं बेनि थाखाय आङो जायफोर गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफोरा फरायनानै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय दावगाबोदों बिथांमोननि थाखाय आङो बा जोङो जेसे हायो नाजानानै गोजौ सोलोंथाइ लानायाव जोङो हेफाजाब होगोन होननानै आंनिफ्राय हास्थायनाय थाबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय लोगोसेनो दिनैनि बे प्रग्रामाव जा बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरिफ्रा फैनानै जोंखौ सहाय सुजुग होफैबाय बिनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम साबायखर बावनानै आंनि बिबुंथि बेखिनिखौ फोजोबबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।